without DC cooperation 40টা डिपार्टमेन्टखौ हाग्रामाया बोरै सालायबोखो 17 बोसोर आरो नोंसोर बे सारि बोसोरावनो 6 सिडुलखौ 40टा डिपार्टमेन्ट हाया 16टाखौ मानो हरफिनखो होमबा नोङो हाग्रामानि केपासिटिजों नोंसिनि प्रमद बर'नि केपासिटिजों नायदो सोरनि केपासिटिया बांसिन बे समाव नोंथांमोननि सेराव मानव गेदेर अमर सिंह ब्रह्म सारनि मोनसे बेसेन गोसा फोरमायथिनाय नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायजोबबानो जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि बेनि उनावहाय फैबावदो प्रमद बर' बिथाङा मा खालामदों थांनाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि लेटार नाम्बार BTC/IBA -679/2020/46 dated 4 June 2001 बे स्टिक मथे जोंनाव BTC आव मोनदोंमोन 40टा डिपार्टमेन्ट 40टा 40 सब्जेक्ट्स और डिपार्टमेन्ट्स बे 40टानि बिथोराव इम्पोर्टेन्ट 16टा डिपार्टमेन्टखौ प्रमद बर'आ आसाम गभर्नमेन्टनो हरफिनदों अर्थात डिसिफोरनो हरदों दा बे लाइजामाव दङ आङो लाइजामखौ गोलावै फरायला बेहाय हरनाय डिपार्टमेन्टफ्रा जाहैदों डिसिफोरनो हेन्डओभार खालामनाय बे लेटाराव साबजेक्टफ्रा जाहैदों एग्रिकालचार सेरिकालचार एडुकेशन फिशारिज पंचायत एंड रूरल डेवलपमेंट हेल्थ एंड फैमिली वेलफेयर पब्लिक हेल्थ इंजीनियर सोशल वेलफेयर फ्लाड कंट्रोल वेट एंड मेजर अर्बन डेवलपमेंट लैंड एंड रेवेन्यू वेरी इंपोर्टेंट सब्जेक्ट हा आरो हानि खाजोना हानि थाखायनोथ' जों सोमावसारदोंमोन दा बे हिसाबै लैंड एंड रेवेन्यूआ BTC नि मोनसे ट्रान्सफार सब्जेक्ट BTC नि जिखुनु हा फरेस्ट लैंडआनो होन कास्ट लैंडआनो होन भिजिआरआनो होन बेनि रक्षणाबेक्षण होनाय पाट्टा होनाय बेखौ प्रोटेक्शन खालामनाय बे गासिबो दायित्वआ BTC नाव दंमोन किन्तु बिराद दुखु गोनां बाथ्रा बे लैंड एंड रेवेन्यू मोनसे इम्पोर्टेन्ट सब्जेक्टखौबो बिथांमोनहा डिप्यूटी कमिशनारफोरनो डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरनो थांनाय बे 2021 नि 4 जुनाव हरबाय फूड एंड सिविल सप्लाई इंटॉक्सिकेशन एंड लिक्वर रिलीफ एंड रिहेबिलिटेशन एंड एनी अदर रेस्पॉन्सिबिलिटी मे बी entrusted by the BTC दा बे 16टा डिपार्टमेन्टखौ बिथाङा हरदों दा होमबा प्रमद बर'नि आखुखौ दिनै रायजोआ बेखौनो बिजिरनानै नाय रायजोफोर BTC नि जोङो रायजो जानानै BTC नि सासे लिडार जानानै BTC नि मान मर्यादा पावार क्षमता थाखा फैसाखौ बांहोनांगौ ना मोनखानाय मर्यादा मान मर्यादा थाखा फैसा बेनि एरियाखौ खमायनांगौ होमब्ला प्रमद बर'आ 40टानि जायगायाव 50टा 45टा 60टा लाबोयोमोनब्ला जों वेलकाम होगौमोन यस you have done great किन्तु दुखु गोनां बाथ्रा मा प्रमद बर'आ मोनसेबो बारा लाबोनोथ' हायाखिसै बेनि बिथोराव 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो हरफिनबाय आरो बेवहाय लिरनाय दङ बे लेटाराव जेसेबां BTC आव डेभलपमेन्ट स्किल लागोन बेखौ डिसिआ लिस्ट बानायनानै बेखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयै CEM नो हरगोन 6 शेड्यूल एडमिनिस्ट्रेशनाव DC बा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटफ्रा डिस्ट्रिक्ट कमिशनारफ्रा नो रोल एट ऑल दा होमब्ला प्रमद बर'आ डाइरेक्ट 6 शेड्यूलखौ नोवेयर खालामनानै नेग्लेक्ट खालामनानै 6 शेड्यूलनि उल्टायै डिसिफोरनो हरनाया डाइरेक्टली 200% एंटी 6 शेड्यूल एक्टिविटीज ऑफ मिस्टर प्रमद बर'आ 6 शेड्यूलनि बिराद एंटी दा बेवहाय होनबावदोंसै district commissioners are the chairman of all development committees of the district BTC आव मोनबा डिस्ट्रिक्टनि डेभलपमेन्ट खामानिनि स्किमनि गासिबो सेलेक्शन फाइनाल खालामनाय बेनि चेयारमेना डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरनो होदों होमबा इउसि प्रमद बर'आ गोदान माबा मोनसे लाबोखो ना थाखानायखौसो गासिखौबो फोजोबखो रायजो राजा दिनै साननानै नाय बिथांनि जानला मोनला खोथा बुंनायाव रायजोआ दिनै भल जानो नाङा जास्टिफाई खालाम डकुमेन्ट्सखौ स्टाडि खालाम आरो बे मथे बिथांनि खोथा बुंनाया जुक्ति दं ना गैया अनला खारियाव आगान थायो नामा बे बाथ्राखौ रायजोआबो दिनै
बिजिरनानै नायनायनि सम फैबाय दिनै बे बिटिआर सुक्तिनि दारै बिथाङा 4 बोसोरनि बारा सासन खालामबाय बे 4 बोसोरनि बारायाव जोंनि सनानि रायजो बिटिसि हाग्रामानि दिनाव हिसाब गैयै थाखा फैसा फैनाय राननाय लामा बान्दो खाल भार बानायनाय गिदिर गिदिर ब्रिज बानायनाय दिनै जोबजोब्बाय प्रमदनि दिनाव दिनै मोनसेबो खामानिनि दिनै सेंसन मोना लामा बानायनायनि सेंसन मोना दालां बानायनाय गैया खालभार बानायनाय गैया नोङो मथौरि बानायनाय गैया दिनै गासिबो जोबस्रांजोब्बाय आरो मोनसे गिदिर बाथ्राया बे रायजोफोर दिनै प्रमद बर'नि दिनाव मोनसेबो थिखा थुख्लि फिसा गिदिरनिफ्राय माने थिखा कन्ट्रेक्ट खामानिखौ जोंनि बेकार सेंग्रा कन्ट्रेक्टरफ्रा मोनला दिनै बिटिसिआव जेसेबां खामानि जादों गासिबो बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टर जोब हनै धुबुरीनि दं बिलासिपारानि दं हनै गुवाहाटीनि दं गुबुन गुबुन जायगानि दं बरपेटानि दं दिनै प्रमद बर'आ हिमन्त बिश्व शर्माजों फाव साजायनानै बिटिसि ओनसोलनि फान्डखौ बाहायनायाव थिखा थुख्लिनि खामानिखौ गासिबो गुवाहाटीयाव खालामजोब्बाय ओमफ्राय बर' सासेबो मानसिया बै थिखायाव जुजिनानै लाबोनो हानाय केपासिटि गैला दिनैहाय थिखा थुख्लि मोनै कन्ट्रेक्ट खामानि मोनैनि थाखाय बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रा थाखा फैसा शून्य जाजोब्बाय जिर' जाजोब्बाय खंख्ला जाजोब्बाय रानजिंजोब्बाय रावनिबो आखायाव फैसा गैला पारचेसिं केपासिटि गैला आखायाव थाखा गैयाबा माजों बानो बेजों लोगो लोगो दखानदार बिजनेसमेनखौबो बिथांमोनहा रानहोबाय मानो रावबो दखानाव जिनिस बायला गोदो हाग्रामानि दिनाव जेसेबां दिनाव सेल जायोमोन दा बेनि 10%बो दखानदारफ्रा माने सेल खालामनो हाला बिथांमोनहाबो दिनै दुखु फोरमायो जे प्रमद बर' सेस करिसे बिटिसि होननानै बिथांमोनहाबो बुङो आंनि बुंनाय बाथ्रा नङा दा रायजोफोर दिनै आं बेखौ बुंबावनोसै प्रमद बर' बिथाङा 17 बोसोराव जेबो मावाखै बियो जाख्ल'जोबदों बिटिसिनि थाखाखौ जाजोबदों होननानै बिथाङा बुङो दा बिथांनि बे बुंनायखौनो दिनै रायजो राजाफ्रा साननानै बिथांनि परिबर्तन स्लगानाव थांनाय बाराव प्रमद बर'खौ देरहाहोदोंमोन नाथाय देरहाहोखांनानै दिनै 4 बोसोराव प्रमद बर'आ रायजोनो मा लाबोनो हाखै नोंथांमोनहा नायनोसै दिनै बिथाङा बिटिआर सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्तिनि उनावहाय बिथाङा बर'नो मा होफैनो हाखै दा बे बिटिआर सुक्तिखौ जोङो एसे समालोचना खालामनोसैलाय दा बिटिआर सुक्तियाव रायजोफोर बिथांमोनहा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानानै बर'लेण्ड होनबोदों फिसा फिसा माखासे आन्दलन खालामबोदों गोबावजों खेबसे बे समावनो आंनि स्टाडियाव मोनदांनायाव बिथां प्रमदआ आरएसएस आरो बिजेपि जों सिङाव इन्टारनेल फेक जाखानाय बिथाङा आरएसएसनि सासे गमामायै केडारमोन नाथाय एबसुनि प्रेसिडेन्ट नाम लानानै बिथाङा बर' जातिखौ दैदेनदोंमोन नाथाय बिथांनि गोसो मोदोम गासिबो गेरुवा दलनि जोब हारसा दलनि जोब जायनि फलाव बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावनो सिकिउरिटि लानानै नेशनेल हाइवे जथेदों आन्दलन खालामदों रेलगारि जथेदों जोंनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै समनि आन्दलनाव मानसि नुब्लानो होसो होसो पुलिसा बुयो एरेस्ट खालामो बिगुर बेदलाबलायनाय बुयो प्रमद बर' बर'लेण्ड बिनायाव पुलिसा मानो बेनो एस्कर्ट होयोमोन निश्चय बिथाङा सासे गभर्नमेन्टनि मानसि एज ए गभर्नमेन्ट एजेन्ट नंखायनो बेनो एस्कर्ट होयोमोन एस्कर्ट लानानै आन्दलन खालामनाया मा आन्दलन बेलाय रायजोफोर इट इज डाइरेक्टलि ए प्रक्सि मुभमेन्ट बर'लेण्ड मुभमेन्टआ नामावल' बेना दा नै बिनि आखल आखुखौ जों दिनै बिटिआर सुक्तिनि दारै नुफैबाय आरो दिनै बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ फोजोबनानै गोदाव सोराव खालामनाय बेखौ जों नुबाय नेगोसिएशंस वेर हेल्ड विथ बटनिक अर्गानाइजेशंस for a comprehensive and final solution to their demands while keeping intact territorial integrity of the state of Assam. बेहाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन बेनो जाबाय
keeping intact the territorial integrity of Assam. आसामनि मेपखौ जेबो सोलाय सोल' खालामालासिनो नैबे सुक्तियानो बर'नि जोबथा आरो गासै सुस्रांनाय होननानै लिरदों। बे मा होननाय जाखो रायजोफोर? बर'फोरनि थांखिया मामोन? सेपारेट स्टेटसोमोन। सेपारेट स्टेट मोना बिटिसि खौ आरो हाइग्रेड आपग्रेड खालामोन। 40टा डिपार्टमेन्टनि जायगायाव 50टा खालामोन। थाखा फैसाखौ बारायमोन। माखासे पावार एन्ड फांसनखौ बारायमोन। जाहा बुंनांगौ गैयामोन। नाथाय बिथाङा मा खालामबाय? फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ होननानै बर'फोरनि जे सिमां जे थांखिमोन दानस'बाय। एबसु बर'फोरनि आदर्श नीतिनि खोथा बुंबाय थायो। एबसुआ बे प्रमद बर'निफ्रायनो जाबोदों बियो। प्रमद बर' दिपेन बर'आ जुदि बर'फोरनि आदर्श नीतिखौ मानिग्रानि फिसाब्रा बिथांनि शिष्यबा जिबनाव बे सुक्तिखौ बिसोर बिदि खालामनो हाया। हयथ' जे काउन्सिल मोनदोंमोन बिएलटिआ बिटिसि काउन्सिलखौनो आपग्रेड खालामनानै मिनि स्टेट लेभेलाव बिथांमोनहा लाबोनांगौ। नाथाय बेखौ मावालासेनो बिटिसिआव मोनखानायफोरखौसो मोनफा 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 दानखाबाय। दा प्रेजेन्ट बिटिएडि is renamed as BTR. बिटिसिआ गोदो मोनब्रै डिस्ट्रिक्टमोन बेखौ बिटिएडि होनोमोन। बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट। बेखौ नैबे बिटिआरआव होनदों बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बिटिआरआ मोनसे रिजनसो। मोनब्रै बा मोनबा डिस्ट्रिक्टखौ बिटिआर होनो। किन्तु नोंसिनि बे एमअएएसआव बिटिआर इज ए सेल्फ गभार्निं बडि होननाय गैया। सेल्फ गभार्निं बा गभर्नमेन्टआ बिटिसिआनो दं। नाथाय अब्लाबो मूर्खफोर बादि लाजिनो रोंथारै बादि एबसुनि लिडार आरो बेनिफ्राय इउपिपिएलनि लिडारफ्रा बिटिआर गभ होनो। सानसेखालि हिमन्त बिश्व शर्मायानो बुंबाय নহয় নহয় বিটিআর কোন সরকার নহয় সরকার বিটিসি আছে এরিয়াটোহে বিটিআর बिथाङानो बारे बारे बुंनांबाय। अब्लाबो बे इउपिपिएलनि माखासे मूर्ख लिडारफोर एबसुनि माखासे माने आदा खावनिया लिडारफोरा बिटिआर गभ होनबाय थायो। गभर्नमेन्टआ मा जिनिस बेखौनो माबाया मिथिया। गभर्नमेन्टखौ जानला मोनला लिरनो हायो। कन्स्टिटिउसनजों एमेन्डमेन्ट जानानै कन्स्टिटिउसनेलि एक्सेप्टेड जायोबासो गभर्नमेन्ट लिरनो हायो। दिनै बिटिसिआ मालाय हाग्रामाया बिटिसि काउन्सिल गभ लाबोदों। दिनैसिमबो नोङो बिटिसि टेरिटरियेल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गभ लिरो। बिदिसो लाबोनांगौमोन। नोंसोरथ' जेबो एबिसिडियानो गैया माथो। गभर्नमेन्टआ माखौ होनो एरिया माखौ होनो बिनि कनसेप्टआनो गैया। मा देश सालायगोन नोंसोरो? मा रायजो बेंगोन? बर' रायजोखौ मा प्रटेक्शन होगोन नोंसोर?